खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो मानिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। परम पूज्यपाद श्री श्री आचार्यदेवनि आशीर्बाद बायदियै सत्संग बिहार कक्राझार आरो सत्संग बिहार मागुरमारिजों लोगोसे जयै फैगौ माग दाननि 5 अक्ट' खालारखालि इं 20 जानुवारि 2024 मायथाइनि सनिबार सानाव कक्राझारनि सिङाव थानाय राजमेला फोथाराव जुग पुरुषोत्तमम अगम अनसुला श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि गा 136थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोरै फैगोन आरो बे गोथार सानावहाय बयबो अगम अनसुलानि आथिङाव खुलुमफैगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। जय गुरु। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो मानिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। परम पूज्यपाद श्री श्री आचार्यदेवनि आशीर्बाद बायदियै सत्संग बिहार कक्राझार आरो सत्संग बिहार मागुरमारिजों लोगोसे जयै फैगौ माग दाननि 5 अक्ट' खालारखालि इं 20 जानुवारि 2024 मायथाइनि सनिबार सानाव कक्राझारनि सिङाव थानाय राजमेला फोथाराव जुग पुरुषोत्तमम अगम अनसुला श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि गा 136थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोरै फैगोन आरो बे गोथार सानावहाय बयबो अगम अनसुलानि आथिङाव खुलुमफैगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। जय गुरु। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो मानिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। परम पूज्यपाद श्री श्री आचार्यदेवनि आशीर्बाद बायदियै सत्संग बिहार कक्राझार आरो सत्संग बिहार मागुरमारिजों लोगोसे जयै फैगौ माग दाननि 5 अक्ट' खालारखालि इं 20 जानुवारि 2024 मायथाइनि सनिबार सानाव कक्राझारनि सिङाव थानाय राजमेला फोथाराव जुग पुरुषोत्तमम अगम अनसुला श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि गा 136थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोरै फैगोन आरो बे गोथार सानावहाय बयबो अगम अनसुलानि आथिङाव खुलुमफैगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। जय गुरु। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो मानिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। परम पूज्यपाद श्री श्री आचार्यदेवनि आशीर्बाद बायदियै सत्संग बिहार कक्राझार आरो सत्संग बिहार मागुरमारिजों लोगोसे जयै फैगौ माग दाननि 5 अक्ट' खालारखालि इं 20 जानुवारि 2024 मायथाइनि सनिबार सानाव कक्राझारनि सिङाव थानाय राजमेला फोथाराव जुग पुरुषोत्तमम अगम अनसुला श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि गा 136थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोरै फैगोन आरो बे गोथार सानावहाय बयबो अगम अनसुलानि आथिङाव खुलुमफैगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। जय गुरु।